BPF जिंदाबाद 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 BPF जिंदाबाद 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 जमदुवार हिसाबै जोंहा बहाय सिन्था खालामनांगौ बाथ्रा गैया बा थानाय नङा खारन जमदुवार ब्लक हिसाबै BPF राजनितिक दोलोआ आगोलनिफ्रायनो देरहाबोदों गेजेराव जों खेबसे माबा खारनाव हयथ' रायजो राजाया सोरनिबा सायाव फोथायनाय सोरनिबा सायाव फोथाय बा मोजां गाज्रिखौ सिन्था खालामनानै जोंनो खेबसे अननायखौ गुवारै होनो हायाखै किन्तु गिबिनिफ्रायनो 2005निफ्रायनो जों BPF राजनितिक दोलोआ देरहाबोगासिनो दं गतिके एबारबो जे जों देरहागोन बेखौ जों गोख्रोङै बुंथिनो हायो बे सोंनायनि फिननायखौ होनो थाङोब्ला मिनिनोबो ओंखारजायो खारन बे BTC-खौ जोनोम होनायनि परे जिर'निफ्राय आरम्भ खालामनानै जे रोखोमनि दाफुंनाय जादों BTC सेक्रेटारियेटनिफ्राय हमनानै जोङो दा फोरमायनो थाङोब्ला बे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटि बे जोंनि बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज CIT मेडिकेल कलेज बेफोरखौ हाग्रामा महिलारि देबा BPF दोलोखौ दैदेननानै सरकार दानायनि समाव बानायाखैमोन नामा थिग बे रोखोमै दिल्लीयाव कलकातायाव सिलिगुरियाव गुवाहाटीयाव चेन्नाइयाव बड'लेण्ड गेस्ट हाउस जि बानायदों बेखौ BTC-नि रायजो राजानि सुबिदानि थाखाय बानायाखै नामा दालां गैयामोन दालां बानायदों लामा गैयामोन लामा बानायदों बेखौ हाग्रामा महिलारि देबा दैदेनाखैमोन नामा जाख्ल'नायनि नामाव बिथाङा जे बाथ्राफोरखौ बुङो थांनाय बिसायख'थियाव बिथाङा बुंदोंमोन जे सरकाराव फैनाय लोगो लोगो बिथांखौ केस होगोन बिथांखौ जेलाव सोगोन दा दिनै फैनानै 5 बोसोरसो बारलांबाय बे 5 बोसोरनि गेजेराव बिथाङा मा खालामखो गमामायै जुदि हाग्रामाया करापसन खालामदोंमोनब्ला बिथाङा जुदि जाख्ल'दोंमोनब्ला बिथांनि सायाव सरकाराव थानानै नोंथाङा मानो राजनितिक सार्थनि थाखायल' रायजो राजाखौ थगायनाय बाथ्रा बुंनानै दिनै मानो जेबो एक्सन लानो हादिया थारमाने नंखाय जेबो गैया किन्तु बेराफारसेथिङै बिथाङा जे सालायनो हायाखै बा बिथाङा जे जाख्ल'नायावहाय लोब्बा दङ हयथ' बेखौ नैबे दा गोदानै जोंनि एडुकेसन डिपार्टमेन्टनि जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव एफिलिएटेड कलेजफोरखौ बा फिडार कलेजफोरनो जे लेखा राननाय बा लेखा हरनाय बेवहाय निस्सय नोंथांमोनहाबो खोनाबाय जे 500 थाखानि जेनाखि लेखा बे लेखाखौ 1500 करि जे रोखोमनि रेट हमनानै जाख्ल'नायनि मोनसे बाथ्राफ्रा सिखारदों अब्ला बे जाख्ल'नायखौ बिथाङा सोरखौ बुंनो नागिरदों इनकुवारि जानायनि परे बा जेब्लानाखि बिनि सायावहाय इनभेस्टिगेसन जागोन बे बाथ्राफ्रा ओंखारहैगोन बिथाङानो हयथ' लोब्बा थानोबो हागौ बाथ्राफ्रा बेफोरबायदि गतिके बिथाङा जे बाथ्राखौ बुंदोंमोन बिनि सायावहाय रायजो राजाहा मेगन दङ रायजो राजाहा मेलेम दङ थांनाय इलेक्सन समाव जेरैहाय न'खर साख्रि होनो होननानै नंखाय बाथ्रा बुंदोंमोन महिला सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 करि होनो होननानै बुंदोंमोन गासिबो नंखाय गतिके बे बाथ्राफोरखौ जों रायजो राजानि सिङाव दा फोरमायगासिनो दं जों सरकाराव फैयोब्ला जेखौ मावनो हागोन नंगुबै बाथ्राफोरखौ जों फोरमायनो नाजागासिनो दङ BJP दोलोआ फैबाय थानाय बिसायख'थियाव BPF-नि फेक्टर जागोन नामा फेक्टर जानो बेखौथ' जों बिदि सानाखै जों आगोलनिफ्रायनो हारसिङै BPF हिसाबै गेलेबोगासिनो दं राजनितिक दल हिसाबै बिथांमोना बिथांनि सिन्ताधाराजों नाजागोन बे बिथांमोननि खोथा किन्तु BTC-आ जे रोखोमनि जन्म जानाय BTC-आ जे रोखोमनि आयेनजों गनायथि होजानाय बेवहाय माखासे मोनथाय माखासे क्षमता गोबांथार बाथ्राफ्रा हाबनानै दं गतिके बे बेलायाव BJP-आ दारायो सोरबा ABP-आ दारायो सोरबा तृणमुलआ दारायो बे बिसिनि खोथा किन्तु जों आगोलनिफ्रायनो बुंबोदों जों हारसिङै दारायगोन आरो BPF दोलोखौ हाग्रामा महिलारि देबा दैदेननानै जे रोखोमनि सरकार सालायनायनि गेजेरजों रायजोखौ सेबा खालामबोदों बे सेबा खालामनाय फिथाइखौ रायजो राजाफ्रा दिनै बुंसोलायगासिनो दङ गतिके बेवहाय कंग्रेस जा BJP जा सोरबा दोलो जा बहाय जोंनि थाखाय फेक्टर जानाय नङा जों बेखौ गोख्रोङै बुंनो हायो ब्लक BPF राजनितिक दोलोनि मावख' नैबे कासियाबारि बाजारनि खाथियाव थानाय मोनसे न'आवहाय बेखेवनाय हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारियाव आंखौ मेइन गेटखौ बेखेवगिरि हिसाबै लेंहरनायावहाय आंबो नुजाफैनाय जाहैबाय आरो बे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि BPF राजनितिक दोलोआ रायजोखौ सेबा खालामनायनि नामाव जे हाबाफारिफोरखौ लायो बे हाबाफारिफोरखौ मावफुंनायाव निस्सयै जमदुवार ब्लकनि मावख' हिसाबै कासियाबारियाव बेखेवनो हानानै रायजोजों खाथि सोमोन्दो लानानै उननि समफ्राव दोलोनि हाबाफारि मावनायजों लोगोसे रायजोखौ सेबा खालामनायनि बेलायाव बा रायजो राजाया अफिसाव नेताफोरखौ लोगो हमफैनांगौनि नामाव
खाथिथाराव मोननानै निस्सय बयहाबो सुबिदा जागोन। गतिके बे दिनै जे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों आं गोजोननायबो फोरमायदों।